Afa Iswr, आं मुंबो नङा नोंनि अनगा, आंनि गियान बुद्धि, आंनि रोंगौथि बेफोर जेबो नङा नोंनि सेराव। आफा इसोर, आं सासे हाद्रिसो, आरो बे हानि देहाया सानसे हाद्रिजोंनो गोरोबलांफिनगोन। बे जिउआ नोंनि आरो नोंनो सानसे लांफिनगोन, थालांजोबगोन। आंनि धोन सम्पतिबाबो, आंनि थाखा फैसाबाबो, आंनि मान सन्मानबाबो, आंनि रोंगौथिबाबो बेफोर आंनि आंगो नङा। दिनै आं माखौ लानानै गोग्गानो बे संसाराव? बे धोन सम्पतिखौ, बे थाखा फैसाखौ, बे मान सन्मानखौ, बे रोंगौथिखौ, बेफोरो आंनि प्राणखौ बासायनो हाया आफा। बेफोर गासैबो नोंनिनो होनाय, आरो बेफोर गासैनिबो बिगोमाया नोंसो आफा इसोर। आफा इसोर, मा होनानै नोंखौ हामबाय होननो, मा होनानै नोंखौ गोजोन होनो? नोंनि अननायनि थाखाय होफिननो आंहा मुंबो गैया, नाथाय गोसो सिङावनिफ्राय ओंखारो मोनसेल' राव, हामबाय आफा इसोर। नोंदि आंखौ एसेग्राब अनो, नोंदि आंखौ नागाराजासे आंजों लोगोआव थायो। संसारनि मानसिया गोरिब हावरिया दुखिया होननानै बासिनो हागौ, मुगैनो हागौ, नाथाय नों आफा, आंहा गैयाबाबो नों आंखौ नागाराखै। आं हावरियाबाबो नों आंखौ मुगैयाखै, आं दुखियाबाबो नों आंखौ दैदेनालासिनो मालाबाबो थायाखै। आं नोंनो जेबो होनो हायाबाबो नों आंनो मालाबाबो होआलासिनो थायाखै। समाव आं गोग्लैदों जानो हागौ, समाव आं उनफिनदों जानो हागौ, समाव आं नोंनिफ्राय गोजानाव थांदों जानो हागौ, नाथाय नों आफा आंखौ मालाबाबो नागाराखै। आंनि आखाइखौ मालाबाबो नोङो हगाराखै। आंखौ जेब्लायबो नोङो जोथोन लादों, आंखौ जेब्लायबो नोङो नायदों, बेंदों, आंखौ आगानफ्रोमबो नोङो दैदेनफ्लायदों, आंखौ नागाराजासे गावजों लोगोआव अरायबो लाफादों। आफा इसोर, संसारनि जेरावबो बेबायदि गोजोननाय गैया जेराव नोंनियाव दङ आफा।